Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया। नैबे दा होनो नागिरनाय ब्लगानो जाहैबाय बेयो दाखालि 20 तारिखनिनोमोन आरोना जोंनि आदानि फिसाजोनि बार्थडेनि ब्लगमोन आरोना लोगोफोर जों थांदोंमोन नालाय जों माने आंनि हासबेन्ड थाङाखै आं थांदोंमोन ओमफ्राय बेयाव ब्लग एसे लानाय जादोंमोन नालाय बेखौनो नोंथांमोननिसिम दिनैहाय आङो लाबोनो सानबाय आरोना गोबावबो जाबायमोन नालाय नोंथांमोनाबो सोरबा गोबाङानो सोंहरगासिनोमोन मानो ब्लग लाबोथाराखै आब' लोमजादों नामा होननानै ओमफ्राय बिदि जेबो लोमजायाखै आं माने साननैसो एसे जिरायथ'नो होननानै माने जेबो ब्लग सग लाथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय नैबे ब्लगखौ आरो आङो जोंनि बाजैयाबो लाजानो लुगैबाय नालाय नानिनि बार्थडेआ एसे मेम'रि हिसाबै थाथोंसै 1 इयारनि बार्थडेमोन नालाय दाखालि जुलाइनि 20 तारिखैमोन आरोना बार्थडेआ ओमफ्राय दिनै आङो होथारनोसै होननानै एडिटिं खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोनखौ बयखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आङो स' नायलांबाय थादो बिदिब्ला जोबजासिम ब्लगखौ माबाखौ गाननो हाया सुंखौ हाफ्लानो होनना गाननो नागिरबाय माबाया बिनुआ लाखानाय ओइ माबाया लादोंमोन नानिया लादोंमोन ना दहाय नों सिङावसो दोनबोफिनबाय टेबोलावसो दोनबोबाय नानिनि खर'आव गानग्रा दङ इयाव लायनाय रुमालखौ हाबा गासिबो गुरबुरु फैदो इथिंजा नोंसोर फै गासिबो बाबु फै गासिबो हाय बाबु लिंहरदो इसोरखौबो मोजां मिथिदों मिथिनायजों माजों नोंजों हादोनो हम अनखांसेयाबो हम दिनै मानैनि हादो नोंनो हादो आंहासो पास जाबाय आनैनि दौनाय जानांगोन इथिबाबो बेखौना इथि जासुना बाबानि दौनाय जाबाय दे बोसोरसे जाबाय दिनै बोसोरसे न' नासुना जाबाय दे दौनाङा दौनो रायलायनोसो जानाङा इखो गल्लाखो गोथाव बाबु गल्ला एसे जानाङा किरमि जाजोबो नोंसोर इखो जाया आरो आं जायासै फट'क ला फट' गोथाव गल्लाखौ बारा जानाङा दे होना मोजां नोङो बाबु गल्ला अनखांस्रिनि बार्थडेनि बायबो जानो नों केकखौनो जाबाय था गसंनानै जानोसै नै नानि फिसाया बिराद लेथ्रा खालामजोब्बाय दे नोंसोरलाय दै नांगोना ना आंनो लाबा आंनो दैखौ गसंनासो जाबाय आं गसंना जादों आं बलाय दैखौ नै
셀피 잘 양 이거 해양 약간 Mbak selfie. Unuskan doon na. Unuskan ada unus kayak om udah. Nang kagak ini suno nang Dia pergi bom bandeng. Ang dia oke mon. Ang lên kẹt Ang nani paman. 이 필 강강 가도 요 혼ang mai bam che. con đi bên xí bra Tham gia chơi. xí bán nằm đấy Bồi bữa giặc khang sẽ bé này. tục đi 자, nằm 네. Apa dia? Ang nani ku sih hot. 그 전에 오르면 Kung nasta khang. On Kang Sri. On Kang Sri. Nha. Konir. orang sini beri bahasa Konir sesuna. Konir se. Betul nggak? Betul nggak cuma? Misalnya lah, nanya. jangan ya ini jadi memang deh Lah, bam nih, mana sih video, mana sih Bam jaya. Bam jaya. Kapan nih dong naik bam sana kira. Ompray लोगोफोर बिराद गरममोन आरोना नानिनि बार्थडे दिना खालि ओंखायनो माने जोङो केक काट खालामखांनानै लोगो लोगो ड्रेसखौ गानस्लायबाय आरोना बिनिफ्रायसो ड्रेस गानस्लायनानैसो एकदम मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय आङो माने आंल' नङा नैबे आंजों एखेलगे ओंखाम जाबाय थानाय आंनि लोगो बेबो थांदोंमोन नालाय जिहेतु जोंनि बाजैनि असे बिनानाव आंनि लोगो ओमफ्राय जों ज' थांदोंमोन आरोना ओमफ्राय ज'हायनो फैफिनबाय थाबनो फैदों जोङो जाखांनानै ओमफ्रायो नोंथांमोना सोर सोर मिस खालामदोंमोन आंखौ अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आंथ' नोंथांमोनखौ बिराद मिस खालामदों भिडिअ होनो होननानै सानो ओमफ्राय बिदिनो थाबाथाय थालांबाय थायो आं बाबाथाय एकदम बाथारो आरोना ओमफ्राय बायाबाथाय सामफ्रामबो होनो गोसो जायो ओमफ्राय बिदिनो दिनै होगोन गाबोन होगोन होनना थालांबाय थाबाय ओमफ्राय दायोथ' नै एकदम जुलाइनि लास्टआनो जाथारनोसै ओमफ्राय बिनिखायनो आङो बे मासनि ब्लगखौ नेक्स्ट मासावसो होबाथाय बोरै जानो होनना साननानै आं दिनैहाय एडिटिं खालामथारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नानिनि बार्थडेया माने जेसेखिनि भिडिअ लादोंमोन ओरैनो एसेल'सो लानाय जादों मेम'रि हिसाबै थाथोंसै उनावहा जाहाथे नायफिननो हायो बोसोरसे जानायनि बार्थडेमोन नालाय स' ओमफ्राय आङो ब्लगखौ थाब लाबोनो नाजाबाय थासिगोन लोगोफोर नायनोसै हायो ना हाया जेसेबां हायो नाजागोन आङो ओमफ्राय बाबाथाय बिराद बाथारो आरोना नोंसिनि आब'आ एकदम बादुलिथार जाथ'दों बे साननैसोआ ओमफ्राय नाजागोन आङो जेसेबां हायो लाबोनो स' बेखिनियावनो दोनथ'नोसै ब्लगखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय